তুমি পুলিশ হবা। Pwede ko ka na sasabihin. Nung kapan ba yung nabang si Talang kaya kita umur pa di siya. Di siya hanggang na siya magsiya pa niya. Sinabi ko mo din sa kamay pa. Ang gawas niyo si sila ina. Bahay ko ba akay ko lang man sidong ko ina ba. Sabi ka. Yung doon na, yung bis ni Master. Akay ko tan sa kundi. Dia himjau kurni baba sa. Sinato diya. गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जानो हागौ जेन नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ सोरनिबा सुलुं बिजोंनि गेजेरजों बा सोरनिबा चेनेलनि दारै अलरेडि मोननांनो हाखाबाय जानो हागौ नोंथांमोना मानि थाखाय लाबोदों बा जियानो जा लोगोफोर जायफोरानोखि बे भिडिअखौहाय नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन जेन मानि थाखाय आं नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोदों नोंथांमोना एसेब्लाबो हमदांनो हाबाय जानो हागौ बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै बेजोंनि इन्ट्र'आवहाय ससे भिडिअखौ होनायखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना फुल इनफरमेसनखौ मोननो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजि मोनगोन माब्लाबाबो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा आरो भिडिअखौ जोबजासिम नायनासो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम आरोना लोगोफोर भिडिअखौ ससे आद्रा नायनानै नोंथांमोना माब्लाबाबो कमेन्ट्स खालामनाङा ओंखायनो नोंथांमोना ससेल' नायनानै जुदि बेफोरबायदि कमेन्ट्स खालामोब्ला बुजि मोननाय नङा आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर गिबियावनो नोंथांमोना नैबे मोननै भिडिअनि क्लिपखौ नायलांगोरो आरोना नायलांदो बिदिब्ला তুমি পুলিশ হবা। Pwede ko ka na sasabihin. Nung kapan ba yung nabang si Talang kaya kita umur pa di siya. Di siya hanggang na siya magsiya pa niya. Sinabi ko mo din sa kamay pa. Ang gawas niyo si sila ina. Bahay ko ba akay ko lang man sidong ko ina ba. Sabi ka. Yung doon na, yung bis ni Master. Akay ko tan sa kundi. Dia himjau kurni baba sa. Sinato diya. Jangan bilang gua langsung tuh. Masih bicara ya. Masa Excel bukan kasih nabi biswa. Excel sih kasih bangunai. Excel orang ini lagi. Mana orang kita ke Excel? Jom mana kan yang nunggu Excel lah. Jom ni sekarang ni pernah Excel lah nunggu kaya. Bukan aku jadi jurus kalau nggak sih. habsubgan man hawa da le giro le bi segrapur to segrapur nam segrapur sengrafraबो जों खबर मोनजोबखाबाय बिसोरखौबा जों मावनांगौबासो लेंहरखायोनो दा मावनांगौआनो गैखाला जोंखौ मानो लेंहरनो बिसोरलाय जाहरखाबाय बिसोर जेखौ 4 लाखनि बारा जाखाबायनो बिनि हरनायनि माबायानो जाजोबबाय होमबा बै गोजामखौ दाननानै गोदानखौ सोजोबबाय बे दानि सरखारनि मानसिफ्रा जागोन ना गोदान मोनैनि फैदों जा गोदान मोनैनि फैदों सेक्सआव हाबा गारजानानै दोननाय Kira kira masih dong, batin batin an. Iya masih kita mengenai juga. Tadi itu juga. Mulai apa? Mulai mana? Dia masih kau lagi. Jangan haya. Bisnis masih dalang kita pun yang makin mana. Jadi dia juga semua ambil tu. Aku pun pulang sini loh. Bis kau langsung tak guna mana tu sial benar. Dah hurnai list sekarang moncel jenis godan nang lanan dah moncel list tu dani habne ku bawa habi ku bawa purana zadong beku belakang sebenarnya eksa work sebenarnya eksa bahaya renewal dia masalah ini ya sir renewal dia bahaya Kau sekarang bahaya ni belum mana politisa. Kita sunai biar. Kita sunai biar. Ini hak dia baik. Bahaya ni belum mana. Anak kenapa jadi?
थ' लोगोफोर भिडिअ बेनोमोन निसय नोंथांमोना मोन्थिखाबाय जानो हागौ आं मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोदोंमोन बा बे भिडिअखौ नायलांनानै नोंथांमोना एसेब्लाबो बुजिखाबाय जानो हागौ नङा होमब्ला लोगोफोर बिटिसि सरकारावहाय जिहेतु हाग्रामा महिलारि सरकार सालायखांनायनि उनाव माखासे आइजो माहारिफोराहाय दिनै अरुनदय मोनैखौ लानानैहाय अफिसावहाय गोबां दावरावखौ जानायखौ नोंथांमोना नुनो मोनबाय नङा होमब्ला लोगोफोर एक्सुवेलि मेन बेफोरबायदि जानायनि मेन जाहोना माबायदि आरोना लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय एसेल' बाथ्राखौ आं फोरमायथिनानै होनि जे नोंथांमोना मोन्थिखायोबो जानो हागौ जायफ्रानोखि मोन्थिया नोंथांमोना खोनासंनानै ला आरो भिडिअखौ हाजासिम शेयार खालाम जाहाथे जायफोरानोखि मोन्थिया बिथांमोना एसेब्लाबो मोन्थिनानै लायो आरोना लोगोफोर आथिखालनि जुगाव जोंनि बर' माहारिफोरनि गेजेरावल' बेफोरबायदि बाथ्रायाहाय बा बेफोरबायदि जाथायाहाय गोसारबाय थायो आरो जाफ्लेबाय थायो आरोना लोगोफोर मानो कारनावहाय जोंनि बर'फोरा माने गावजों गावनो बिदा बिफंनो माने एना एनि नैबे सासे गुबुन पार्टियाव नैबे सासे गुबुन पार्टियाव बिदिनो एना एनि नैबे सासे गुबुन पार्टिनिया जुदि फर्मखौ होदोंब्ला बै सासेनियाव होदोंब्ला बै सासेनिखौ लाया बै सासेनिखौ बिदि लाया बिदियावनो दिनैनि दिनाव गोबां बर' आइजोफोराहाय अरुनदय मोनसेयावबो मोनखांनायनि उनावबो दिनैनि दिनाव KYC आपडेट होखांनायनि उनाव मोनसे फर्मखौ बिथांमोना जिहेतु मेन अफिसावहाय साबमिट खालामनांगौमोन बेफोरबायदि बाथ्राखौहाय बिथांमोना साबमिट दिनै खालामासै बेफोरबायदि खामानिखौ बिथांमोना माने स्ट्राइक खालामनानै गावसोरनि जिहेतु मोननांगौ खिनाखौ होनांगौ खिनाखौल' होनानै बिथांमोना गासै सुबुंफोरखौहाय समान नोजोरजों नायालाबासिनो बिथांमोना दिनैनि दिनाव बेफोरबायदि जाथायखौ खालामदों होननानै आं गोबांनिफ्रायनो खोनानो मोन्दों बा मोन्थिनानै मोन्दों आरो गोबां मेल मिटिंफोरावबो माने मानसिफोरनि खुगा खुगा खोनासंनानै मोन्थिनानै मोन्दों आरोना लोगोफोर थ' जियानो जा आं जिहेतु खोनादों आं जिहेतु मोन्थिदों आं जिहेतु मोनदांनो हादोंमोन नोंथांमोननि सेराव बे बाथ्राखौ आं शेयार खालामबाय नोंथांमोना मा सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बाथ्राखौ फोरमायहरबानो जाबाय जियानो जा लोगोफोर जोबथारनायाव आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै जेन भिडिअखौ फोलावलियासै बे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आंनि निमाहा बिबाय जेन आसा खालामो नोंथांमोननि सेरावहाय बेनिख्रुइबो साबसिन हामसिन भिडिअखौ आं आरो लाबोबावनो हागोन बेनि थाखाय नोंथांमोना बै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामदो लोगोसे बे खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय